खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 आघोन 1431 मायथाइ एबा 5 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय माखासे गोनो गोथोजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनायाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथांनि गोसोआ एसे गोजोन गोग्लैगोन। जिउ लोगोरिजोंबो दावराव-दावसि जानो हागौ। जायफोरा दावबायनो थियारि जागासिनो बिसोरो गावसोरनि बेसेनगोसा बेसादफोराव एसे गोसो होनांगोन। राजखान्थियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि माखासे गोदान बेरेखा सोमजिनो हागौ, जाय बिसोरनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थाखाय दावगानायनि गोदान लामा बेखेवगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाय मोनगोन। नोंथाङा जायखिजाया खामानियाव आखाइ होगोन, बेयाव नोंनि आयआ बांगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। जुदि नोंथाङा मोनसे खामानिखौ फोजोबनायाव जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, अब्ला बेबो आबुं जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव आबुं गोसो होनांगोन। थाबायनाय समाव नोंथाङा माखासे गोनां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खारनायजों बुंफबनाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि सिगांनि माखासे हाबाफोरखौ फोजोबनो नाजानायाव नांथाबगोन। आरो जुदि नोंथांनि माखासे खामानिया फालांगियाव थाबथानानै दंमोन, अब्ला नोंथाङा बेफोरखौ फोजोबनो नाजागोन। नोंथांनि सासे लोगोआ नोंथांनि थाखाय मोनसे रां थिसननायनि बिथांखि लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुदियाखौ दावगानायखौ नुना गोजोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिफानि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। नखरारि जेंनाफोरा फिन सोमजिफिनगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोदान खामानि जागायजेननायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरजों एसे सांग्रां जानांगोन। जुदि नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जायो, अब्ला नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा थारैनो बेयाव नोंथांखौ मदद खालामगोन। नोंथाङा मोनसे सम्पथिनि थाखाय दाहारनि थाखाय आरज गाबनो हागोन। नोंथांनि न'आव आलासि फैनायनि जाहोनाव आबहावाया गोजोन जागोन। नोंथाङा नोंथांनि खुदियाखौ दावगानायखौ नुना गोजोनगोन। सिंह राशि। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि रांनि बागै एसे सांग्रां जानांगोन। नों रावनोबो दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा नोंथांनि दोबैनाय रांखौ मोननो हागौ। फालांगियावबो नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोराव गोबां रां थिसनगोन। जायखिजाया आजै-आजौनि सम्पथिखौ आरजिनायनि जाहोनाव नोंथांनि खुसिनि जेबो सिमा मोननाय नङा। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि सासे गोजाम लोगोरिया फैफिननो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय साननानै खामानि मावनायनि सान जागोन। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान न' आरो गला बायदिफोर बायनो हायो, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नोंथांनि मोनसे डिलआ गोबाव समनि थाखाय थाबथानानै दंमोन, अब्ला बियो जोबथाबो जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुदियानो माखासे बिबानफोर होनो हायो। नोंथांनि सनमान बांनायजों नोंथांनि खुसिनि जेबो सिमा थानाय नङा। नोंथाङा नोंथांनि नखरनि जेंनाफोराव आबुं गोसो होनांगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय हरखाबै मुलाम्फा जागोन। गारिफोरखौ बाहायनायाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। नोंथांनि फालांगियाव माखासे थाखुमानाय सुथुरफोर थानो हागौ, जाय नोंथांनि लोगोफोरनि महराव थागोन, जायफोरखौ नोंथाङा मिथिगोन। गथ'नि सोलोंथायनि थाखाय नोंथाङा बबेहायबा बायजोआव थांनांनो हागौ, अब्लासो बिसोरो मोनसे गोदान फरायफारियाव मुं थिसननो हागोन। समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव आबुं गोसो होगोन। बादायलायनायनि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोहो गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोहोखौ थार खामानियाव बाहाय, नङाब्ला खामानिखौ मावनायाव जेंना जागोन। नों मोनसे गोजाम गोरोन्थिनिफ्राय सोलोंनांगोन। सोरबा मा बुङो बेयाव दा हमजा। गावनि बिमानि सावस्रियाव माखासे हेंथानि थाखाय नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम गोरोन्थिनिफ्राय सोलोंनांगोन। नोंथांनि सासे गोजाम लोगोआ गोबाव समनि उनाव नोंखौ लोगो हमनो फैनो हागौ। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय धोनखौ बांहोगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव बाथ्रा दान्थेलायगासिनो दं, अब्ला बेनि सायाव आबुं गोसो हो। आजै-आजौनि सम्पथिखौ लानानै आयेनारि बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि न'खौ फोसाबफिननायावबो मोजाङै गोसो होगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। बादायलायनायनि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा सोरजोंबा साननानै रायज्लायनांगोन। मकर राशि, सावस्रिनि बिथिङाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय जौगानाय गाहायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नों गावनि सावस्रिनि फारसे आबुं गोसो होनांगोन। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौबो मोनफिननो हागोन। नोंथाङा नोंथांनि नखरारि जेंनाफोरनि सायाव आबुं गोसो होनांगोन। जायफोरा साख्रि नागिरनानै न' थांनानै बेरायगासिनो दं, बिसोर माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। नोंथाङा गावनि गोसोखौ गावनि बिमानि सिगाङाव बुंनो खाबु मोनगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जेबो सानालासे जायखिजाया खामानियाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव थानायनि सान। नोंथांनि गोलाव सम गान्थिनि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। फालांगियाव रावजोंबो लोगो जानाङा। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनो खाबु मोनगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि गोसो बायदियै खामानि मोनोब्ला खुसि जानो जायगा मोननाय नङा। नोंथांहा नखरारि बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, जेराव गावजों-गाव सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि दावगानायनि लामायाव दावगालांनायनि सान जागोन। नोंथाङा माबा मोनसे हाबायाव जोबोद साननानै आवगायलांनांगोन। हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला, नङाब्ला नोंथाङा उनाव उन-दाहा खालामगोन। जिउ लोगोरिया नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन। जुदि नखरनि जायखिजाया सोद्रोमानि हाबायाव माबाफोर हेंथा दंमोनब्ला, अब्ला बेबो बारग'गोन। नोंथाङा नोंथांनि खुदियानि लोगोआव जुनिया गोसो होनांगोन। नोंथाङा गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोजोनगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।